हाजोनि सिख्लाफ्रा मिनिग्लाब बेथिंजोंनो फैगासिनो दं र' आरोबाव गोदै मिलौहाब देंखोजों आं सिफुं दामनि आंखौ बुंदोंमोन नामा? औ नोंथांखौनो बुंदों। नोंथांखौ बुङाब्लालाय सोरखौथो बुंनो? नोंथांनि सेरावलाय गुबुन रावबो गैया माथो। अ नंगौथ' दे जाबाय दे दाना बुंदो मा बुंनो सानदोंमोन? नोंथाङा बबेनि आरो नोंथांनि मुङा मा? अ आं बै नुहुरनाय दुमब्रुगुरि गामिनि मगामनि सोरां माने सोरां नार्जारि। बै नुहुरनाय दुमब्रुगुरि गामिनि मुङा सोरां नार्जारि। जाबाय दे जों गासैबो मोनथिजोब्बाय। दे दानिया एसे आगोलावसो दामनाय सिफुंनि देंखोखौ दामफिनदो। जों बयबो मोसागोन, बयबो मेथाइ खनगोन। जागोनथ'? जागोन दे नाथाय मोनसे बाथ्रा। मा बाथ्रा? आंनियाव आरोबाव गुबुन मोनसे सिफुंनि देंखो दंबावो। बै मोनसे सिफुंनि देंखोआसो मोसानो जोबोद समायना जागोन। नंगौ नामा? दे बिदिब्ला दामदो दे लोगोफोर, थियारि जादो। सोरां दामदो दे। जागोन दे आं दामनोसै नोंसोर मोसादो।
थुदो थांनोसै दखनाया दादो Mimku, mana ada kunjungan? Monju mana? Kau bisa bantu saya? Monju, aku sudah punya saya. Jangan deh. Bunda, mana bunda? Monju, aku nak kau pergi video cina udah. Kau di Rusia. Ang butuh diri nak video cina udah. Ang di family kesel mana bang? Bukan ayah. Monju. Serang, Monju, serang, Monju. Ang थांनोसै जानो हागौ लोगोफोरा गावबा गावनाव सहैजोब्बाय आफाया आंखौ नेबाय थागोन Monju, थांदो नों सम मोनोब्ला गाबोन बेसिम थांदो जागोन सोरां आं गाबोन फिन फैफिनगोन नों थादो सोरां आं थांनोसै Monju, थादो सोरां आं थांनोसै Monju. Apa? Nang maku sibang sanbai थादों नाखौ नंगौ फिसा आं नोंखौनो सानै सानै नेनानै दं फिसा आफा नंगौ फिसा नों जेबो हिनजाव माहारि नोंसोरनि बैसोनि सिख्लाफ्रा हारसिं हारसिं बेरायथिंनायखौ आथिखालनि सुबुङा मोजां मोना फिसा जागोन आफा नों बेफोर बाथ्राखौ जेबो दासान बेबायदि बैसोआव माबोरैहाय बेरायनांगौ आं गासैखौबो मिथिखागौ आफा दानिया सिङाव फैदो आफा फैदो आफा फैबाय जोबोद मोजाङानो जाबाय दे जों साइनि बाथ्राखौ मोजाङै सोर हासिगोन नङा होनबा मोनजु सोरां नों रंजादों नाथाय नाथाय मा मोनजु नानोबो सोरबा गाज्रि बुंदोंमोन नामा सोरां आंनि बेबायदि हारसिं बेरायनायखौ आफाया हेंथा होदों जानो हागौ गामिनि मानसिफोरा आफाखौ माबा गाज्रि बुंदों मोनजु दा बिदिब्ला जोंनि राहा मा जागोन मोनजु जोंनि मोजां मोनलायनाया जेबो साननो नाङा सोरां आंनि मोनसेल' आरज नों आंखौ नोंनि सुदेम बिखा गेजेराव अराय समनि थाखाय जिरायनो खाबु होगोनथ' मोनजु नों बेफोरखौ नों गोसोबाथाय बुहुमनि दाउसिन दाउला दंफां लाइफां बैबाय थानाय बिमा गंगा गासिबो साखि जानानै थाथों नोंनि जिरायनाय जायगाया अराय सम आंनि बिखा गेजेराव मोनजु आंनि बिखा गेजेराव मोनजु
Bonjour. Serang, आं थांनोसै दिनै जोंनि हानजानि रेसल दं गुवाहाटि नोगोरनि रबीन्द्र भवनाव मोसानाय बादायलायनाय जागोन बैहाय जोंनि हानजायाबो बाहागो लाहैगोन नों थादो सोरां आं थांनोसै लोगोफोरा आंखौ नेबाय थागोन Bonjour. सोरां Bonjour. मानसिफ्रा बुङो मेगननि गोजान जायोब्ला गोसोनिबो गोजान जायो होननानै बेयाव आं नोंखौ बिदि दा बुं सोरां थार गोसोजों मोजां मोनलायनाया बिदि जानो हाया सोरां सोरां आं नोंनि जेब्लाबो थैस' थांस' नोंनिनो जाना थागोन सोरां गुवाहाटि नोगोरनिफ्राय फैनानै बेवहाय आं नोंखौ लोगो हमफैफिनगोन Bonjour. नों थादो सोरां आं थांनोसै Bonjour. सोरां Bonjour. सोरां लावदगी सेनारि सेंग्रा सिख्लाफ्रा गुवाहाटि नोगोरनि रबीन्द्र भवनाव मोसानो बादायलायनो थांनो थाखाय थियारि जादों गाजा गोमजा लोगोफोर जों गुबुननिसो मेथाइखौ रोजाबगोन खनगोन मोसागोन ना गुबुन हारिनि मेथाइखौसो मोसागोन आदा बिजिरगिरियाबो बर'खासोनो ओंखायनो जों बर' हारिनि मेथाइखौनो मोसाथारनांगोन जाहाथे सेथि बिजिरनायखौ जों मोनो सेथि बिजिरनायखौ जों मोनथारनो नांगोन लोगोफोर माखौ नायबाय थाखो दे बेनिफ्राय गासिबो थियारि जादों रेडि 1 2 3 go
मानसिफ्रा बुङो खाफाल लिरनायखौ जोंनाव भेलेंगे होनानै बिदिनो हरखाब रवीन्द्र भवनाव मोसानो बादायलायनो थांनायाव मन्जुमुनि हानजानि गारिया हरखाब लामा गेजेराव एक्सिडेन्ट जाबाय नाथाय खाफाला मोजां मन्जुमुनि हानजाया एक्सिडेन्टआव रावबो जेबो जायाखिसै नाथाय बे बाथ्राखौ सोरां खोनानानै उल्थासो सानानै गाज्रिखौ गोमानानै लाबाय आरो माथि गियान गैयै बायदि हालाय हाफाय तार बिखाजों गाबबायनो हाबबाय Kita mana bini kalapkan bodoh, kita mana bini kalapkan. Hei gosai, kita mana dari mana mulai itu, kemudian kita kalapkan harga mana, mana gosai mana. Hei, doktor lepas, dausi daulah, ini bagaimana? Nasi semua orang kita, nasi semua orang kita, bodoh. Hei, bodoh.
आंखौ खोमानानै लाबाय नों दुखु दाखालामदो फिसा नों नोंनि सोरांखौ फिन फिदिंनानै मोनफिनगोन नों बै बोहैबाय थानाय दैमानि दैखौ आखाइजों लांनानै बिनि मोदोमाव सारना होब्लानो सोराङा फिन मानसि गियान मोनफिनगोन नों दुखु दाखालामदो फिसा थां थाबैनो दैखौ लांनानै बिनि मोदोमाव सारनानै होथा थां फिसा थां जागोन बिमा Kamu jangan lupa Kamu jangan itu आंनि गासै लोगोफोराबो गारि एक्सिडेन्टआव रावबो जेबो जायाखै Waduh, ada sih nongkrongnya Bersama Syara Syara bersama gunabu Syara mereka sikit Legapan Sen dariya Serang aro Bonsari modal ditakai Seni Kausini ditakai Orai syam Bonsadari Orai syam tenari kata Serang bondua Boro harimu gejerau Boro harimu jarane Hamnani kata Suruhni kuga-kuga Rikang baik kata Serang bonju Serang bonju Serang bonju Bye.